खुलुमबाय दिनै 2 फेब्रुआरि 2024 शुक्रबार धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सीसी बरगाव ओनसोलाव रेल लामानिफ्राय सासे सिख्लानि गोथै सह बोखांदों आरो बे सिख्लाखौ सोरबा दुथाङा बुथारनानै गारना गालांदों होननानै आरपीएफ पुलिसा सन्देह खालामदों आरो बेनि गोथै सहखौ जाबोर बा दाखोरफोरजों फबना गालांदोंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि सिङाव थानाय बनियाराव गंसे पेसेन्जार गारिया हरखाब लामानिफ्राय गोथौ हाखराव गोलैलांनानै जाब्रबथाय जानानै सा 7 पेसेन्जारफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जिसुया सुमफ्रामारिया सासे जुवादारि दंफां फायखारि, कास्टम बसुमतारिया बिटिआर हालामनि भटार नङा। बिटिआरआव फैना मोनसे बेराम गोसारहोलागासिनो दं होननानै बिरदाव मुसाहारिया बुंदों। दोलोनि सुबुंफ्रा दिनैहाय गुबुन गुबुन ओनसोलाव बा गामियाव थाङै थाङै दिनैहाय बेबायदि माखासे प्रलोभन देखायनायखौ जों नुदों। बिसेसकै जोंनि नैबे लाइमुथि एरियायाव थांनाय समाव जोंहा कास्टम बसुमतारि बिथाङा फैदों, जिसुया सुमफ्रामारि बिथाङा फैदों, प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों, खाम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों। आरो जों बेखौनो सोंनो लुबैयो दिनै कास्टम बसुमतारिया सोर? कास्टम बसुमतारिया बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा। बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ। आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों जे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन। एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों। आरो दिनैहाय जिसुया सुमफ्रामारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा तास गेलेयो, दंफां बेफारि खालामो, जुवा गेलेयो, बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो। आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन, बोरै एक्सेप्ट खालामगोन? आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दोलोआव बारलांगोन? आं आसरितसो मोनो, आं कुइसनसो खालामो। दा बेनिखायनो बिथांमोना जिखि प्रलोभन खालामा मानो, दा जोङो मिथिनायाव गामि गामि बिथांमोना थांनानै मानसि बुरखायदों, सोरनोबा 500, सोरनोबा 1000, सोरनिबा गामियाव नोङो 5000, 10000 बिदि होदों होननानै जों खोनादों। आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों। बेयो पार्मानेन्ट नङा, बेयो दसे समनि थाखाय जागोन। आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि जेब्ला दोहौआ फैगोन अब्ला निश्चय बिथांमोना जोंनि दोलोआवनो बयबो फैनानै मैखोमै खामानि मावगोन। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोआनो एमपिनि बिसायख'थिबो जों देरहागोन, बिटिसिनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन, आरो एमएलएनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन। आरो जोङो दा सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार दङ, स्टेटआवबो जोंनि सरकार दङ, जोंहा बिटिसिआवबो, बिटिआरआवबो, क'क्राझारावबो जोंनि सरकार दङ। बाय जोंहा खुनु गिनांगौ गैया, खुनु गुबुन साननांगौ गैया। जोङो निश्चय जोंनि दोलोखौ मजबुत जों खालामगासिनो दङ आरो जोंनि दोलोआ स्ट्रं जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो देरहागोन बेखौ जोंहा 100% जों फोथायनाय दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।